Angkai tapi mau kai. Hambai ini sini resmi dia rono. Sung semano ini 17 Mei 2023. Sung semano jotono di Raja Wahaka sini Raja Naha. Sini Raja Eksa Surasi Paithak Raja sini Maharaja Bidikam. Ini ke Bahadur. Bahwa 20 salo 1937 tuyo. Sung omno sui tini blai hamai mar ke sini bazar komiti dung hati ni bazar komiti blai ke hamai maro borok ba ke sini borok no sung kamo semno sini kamo itihas kamai thangka tini sini dung hati ni bazar komiti blai utukta pro blai monsuma ka hambai ni sung semma ka borok sini history kamo borok tini mutu khaiman ma bang blai blai hamai sini dung hati ni bazar komiti rogno sini secretary president tai bini komiti jo to members rogno sung semma ka sini maharaja o hachina ha sung एक दिनों ओहा साबनि सिंग सेमिया सिंग तिनियाव भाकिनो सिंग ओ थिमानो सिनि महाराज थिमानि सानो सिंग पले लेये सिनि ओ राजा हा सिनि हा तिपसन हा सिंजानि कासे बरो बनो ब्ले हमबाय ते अबनो सिनि महाराज ताम खलेंगा सिंग सेमेनो बो थिया सगां 1936 सनो सालो बो इरुबो थाङै इरु देश थाङै देश बेरे बुनि देश हाके बुनि देश तिमब्रो खायके Cinti prarajoni bini jati nono tebo buni bor hakiti semu zungoni au tebo nogo bo bini amol sunoka komo kuloka bini amol sunogo kabang ma ko plan gati family pangai khaiya gai bokai semono bini desh ni borok no bini bini besar no bini bongsor no bo basina bagai kaham ko tono bini awai kasong sung tongo leke sung khadu khono chino bhai ke tebo raja bo kathang tongke chini bagai tebo khalen kamu obonyang 사나무고스는 베스 미디엄 싱크 스니 라자네 제 17 Mei प्रति बसनो जों अ मुक्तिफ्लाय सिनि राजा थिमनि सिनि पाथिं राजा अ थिमनि सानसों सबसे मुक्तिफ्लाय दङ जानाय गांसों पय थाङो जों गोबां नंगौ इतिहास नायनो खेंखे नि रमना ठाकुरथुं नि लेलिन सं गोबां बर थिमनि पालेलायो बा थिमनि मुक्तिफ्लायलायो बाङै मुक्तिफ्लायनायखे बचिनि बय कासे सिन क्लां थांगा हनै जों मुक्तिमाखलायो बेसिनि महर सनो गोबां क्लां थांगा जों सेमनो बोथे सगां चिनि कल्याणपुर चिनि तिपसा बगै रिजार्भ सीट खायख्लांमोन रिजार्भ जागा खायख्लांमोन गांतां इंके बो अ हानि बोसोराव आनि बंसराव तैबो गाहाम सिकदिखां तं आनि बंसराव तैबो गाहाम कतंथं हनै बो कनसुमनि जों भाइते मालिया ताबु जों सेमनो अबके जों मुक्तिफ्लाय चिनि बरक तैबो सिसेtung चिनि होते आं बुसगां सालो आं कन्या चिनि बाजार कम्पिटिसनाव बरक तैबो थिमन तयै चिनि राजा भाइ थिगा ताम खायलां गाव सेमना बगै जों दङना कासे बरक गेसं तैबो एवना जों आंबो हामायां चिनि बालाय बाजार कम्पिटिनो दङ हाजि चिनि बाजार कम्पिटिनो बरक खालि इसेसा अबके खायो तेसि कालचार बरक खायते ना कतर का खायै चिनि बते एवना सु खायै सो अ सिमिया जों जे प्रेस मिडिया गोबां बिचआव सावयो अब गुबुनयो अ राजानि बंसर राजा हानि बोसराव बाबु तंग कथां तंग बो हा बरन बासि जोंखौ जों सिजन तैखे जों अब पालायनांनाय जों मुक्तिखांनाय आसानियो नखौ मुथ जतन हामना खुलुमबाय संको खानायाव पालायखा ओमफ्राय आबन सिगां रगत सिनियर पालायजे तमनि खायफानो जों ताबो दंगाले हातिनिङै कमिटिनि तरफ फैते जों ताक्लाय ताइसा अखांगे खालि रगो जों ताइसा कटर खाय पालायनाय निवान सप्लायो जों ताक्लाय 76तम बिसि काखा महाराज थिमानि आमनो पालायै जों बोसकांनि बोखागते बो मासाव ज तिब्रा हानिताय हायंनि बरक साइमानथों सिनि महाराज सिनि बागैयै हाव दंलाङै थैमानि आब्रमो जों मुक्तिखांनाय बागै गाहायनो जों सिनि महाराजनि मांथं बोसकांबो जों सिनि मुम्बाति नालायका ताबो सानजा जराव महाराजनो मुक्तिखांनाय बिनि मां नो मुक्तिखांनाय जों मुम्बाति नालाय तिनीहरु साबसा मानजाखा सामनि दै सिनरो सिनि बाजार कमिटि प्रेसिडेन्ट ताय सिनि वेस्ट जोननि जइन्ट चेयारमेन दङ ताय सिनि यां बिजनेस डेभलपमेन्ट अर्गानाइजेसननि सिनि प्रेसिडेन्ट दङ दुमालाय हाति बिजनेस डेभलपमेन्ट अर्गानाइजेसन आं साकबाय थांखाय दुमालाय हातिनि सेक्रेटारि ताय दङ सिनियाङो
অবকে দুমাল হাটিনি কেশিয়ার ওমফাय তাইसिनि যত সদস্য রক দङ অবা হাইকেन सोंथिनि खायलायखै आंखो ते बरक फायना दंमोन हायकन अजराव बाजार टाइमबा যত बरक मानजा मालि आवन बायसिन तिनि किसा पाहनानो खायलायखै আমাকে নং বাজার কমিটি হইতে নিছিমি খাইজাগো না ই অবশ্য বাজার কমিটি হইতে না অবা খাইজাগো